जेब्लानाखि बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मावफुंजाजोबो। खुलुमबाय, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ जागोन कमेन्टनि सायाव कमेन्ट रिप्लाइ। आङो दाखालि मोनसे क'क्राझाराव थांनाय बिटिसि अफिसनि मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन। बे भिडिअनि सायाव सोर बायदिया मा कमेन्ट हरदों आङो नोंथांमोननो बेखौ फरायनानै देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो नोंथाङा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो। बे कमेन्टखौ आङो इउटुबावबो लाबोगोन आरो फेसबुकआवबो शेयार खालामगोन। दा नोंथांमोना नायलांबाय थादो सोर माबायदि बुंदों। नोंथांमोनाबो फरायखाबाय जानो हागौ जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै थांदों। आङो बे कमेन्टखौ नायनो थाखाय फेसबुक पेजाव हाबहैनांगोन, भिडिअनि कमेन्ट बक्सआव। बिदिब्ला भिडिअखौ सुरु खालामनोसै, हाबहैनोसै भिडिअनि कमेन्ट बक्सआव। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। दायो आङो हाबफैबाय फेसबुक पेजनि कमेन्ट बक्सआव। भिडिअआ बेनो, नोंथांमोना नायनानै ला आरो नोंथांमोनाबो फरायलांनो हागोन। आङो मेनखौल' फरायलांगोन। गिबियावनो दङ जाहैबाय मान्थु नार्जारि। बिथाङा बुंदों, जाम्बाया सोर लुनाय सानखो? मालायबा मा साननानै कमेन्ट खालामखो? आंलाय माथो बुंनो हाबावनो ना लोगोफोर। आरो आं मेनखौल' फरायलांगोन कमेन्टखौहाय। नेक्स्ट कमेन्टआव दङ जाहैबाय राकेश मुसाहारि। भिडिअ बानायनो जायगाखौनो मोनथारला नामा बेंग्लाय भाइ? आरो मारैथो बिटिसि अफिस थाबावखो बिटिआर जानानै? हाहा, मा साननानै कमेन्ट होखो बिथाङा मिथिला। आरो दङ जाहैबाय सोमावसार बसुमतारी। मा अफिस बेलाय? मोजां नायलाय बिटिआर ना बिटिसि? आं बारा बुजियाखै फंबाय। मिनिस्रो कमेन्ट हरबाव आरोखि, माने जावनाय जादों नामाथाय गावसिनि बायदिला, आंथ' मिथिला। गोमसार बरगयारिया बुंदों, बिटिआर अफिसालाय बबाव आसोल? हाहा, माने आंनि बायदिला जावनाय जादों आरोखि इयो। मुसाहारि टाइटेला मा बुंदों? दिनैसो नुबाय नामा बा? नुफेराखैमोन नामा बा? अबाव गोमानानै थानायमोन बा? क'क्राझार सेक्रेटारि अफिसखौ नुलायलायै सेसखासै लाजिबायलां आरोखि सासे। बुरबक बिटिआरसो आरोखि सासे। नाबा बसुमतारिया। पबित्र के नार्जारिया बुंदों, हादाननि मानसि ना मानथि जाखो? मानसि नालाय जादोंमोन आरोखि इयो। दिनैसो क'क्राझाराव फैफेरदों। गासैखौबो खेबनानै लांजोब बाबु। ओरैबायदि जावखायो आरोखि, फाग्लासो। नाबा बसुमतारिया बुंदों, बुरबक बिटिआरसो। MSRN मुसाहारिमोन आरोखि इयो। बिथाङा बुंदों, बिटिआर अफिस कड आसे भाइ आरोखि सासेया। हाहा, चाणक्या हाज'वारि। आंथ' बिटिआरसो नंदोंमोनलै, दाबो बिटिसिखौनो बोखारा माथो। बे लान्था सुक्ति खालामनायानो दं। फाग्लासो जागोन। माबायदि कमेन्ट होयो। आरो रादाय वारिया बुंदों, हाहा, सोर खुलिनानै होआब्रा बेनोलाय इउटुब चेनेलखौलाय? हाहा, बिथाङा रोङा खोमा गाव, ओंखायनो खुलिनो मालायखौ जावदों आरो सोलोंजानोबो आंजों फोरोंगोन, आङो मोजाङै फोरोंहरगोन आङो बिथांनो रिप्लाइबो हरदोंमोन। देरहासार ब्रह्मआ बुंदों जाहैबाय, बिटिआरसो होनलाय नोंसिना आरो माथो बुंबावनो। आरो दंबावोमोन दां कमेन्ट नायबावनो। एसे सिङावहाय हेबलायनाय दङ, आं बेफोरखौ देखायला। जेनाखि बिथांमोना कमेन्ट होदों बिटिसि न' होननानै, बिथांमोना बिटिआर न'आ बोरो होनलायनानै सोंदों। बेनो जाबाय, नोंथांमोना बै गोजौआव लिरनायनि नुदों, बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल। बे काउन्सिलनि सायावनो बिथांमोना खोथा बुंदों आरोना। माने बिथांमोननि बायदिला बै काउन्सिला दा बिटिआर जानानै सोलायनांसिगौमोन, नाथाय सोलायाखै। बिनि थाखायनो बिथांमोना बे कमेन्टखौ होदों जानो हागौ। आंनि साननायाव बिथांमोननि बुंनाय बायदिला बे काउन्सिलनि जायगायावहाय रिजोन जिरायनांगौमोन आरोना।
बेखौ लानानै बिथांमोना खोथा बुंदों। दा आंनि साननाय बायदिब्ला बेबायदिसो बे रिजोनआ माब्ला जिरायगोन होनोब्ला बे आंनि साननाय आरोना, जेब्लानाखि बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मावफुंजाजोबो, इमप्लिमेन्ट जाजोबो, अब्लासो बे रिजोनआ काउन्सिलनि जायगायावहाय बोखारनानै रिजोन जिरायगोन आरोना। आंनि साननाय आरो बे नंगौ नङा आं बेसेबां मिथिया, होमब्लाबो आङो बुंबाय। बेखिनि आरोना। आङो बे भिडिअखौ हरनि समावसो बानायनाय जाबाय, बेनिखायनो फेस देखायनाय जायासै। बेनो लोगोफोर, कमेन्टआ गोलाव खालामनो सानाखिसै, बेयावनो फोजोबबाय आङो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बे भिडिअखौनो फेसबुक पेजाव नुदोंब्ला पेजखौ फल' खालामनानै हो। एसेनोसै, गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो।